खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। सासे इउटुबारखौ दिल्ली पुलिसआ बिफाना हमदों एबा खादों। आयेननि बेरेखा हाग्रा एवस्रांनानै न' लुना थानायखौ हाग्रा बिफान आरो एस.एस.बि. हानजाया मैया होख्रांदों। चिरां सदिफुराव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनाल बियाबाव माजुलियाव आसामनि मन्थ्रि पियुष हरिका आरो बिमल बरा आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बैथि अखा हानायनि जुनै हा खुरखानायखौ नायगिदिंफैदों। 52 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय एम.एल.ए. लिंहराम बर'नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बिथांखौ जि.एम.सि.एइच.आव फाहामथाय होनो लांबाय होनना खौरां मोन्नाय जादों। जय बिधानसभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय एम.एल.ए. भुबन पेगुआ सिमन सापुरनि सिङाव थानाय सिङाजानाव ओनसोलनि दैमाजों हा खुरखानायखौ नायगिदिंफैदों। आसामाव 24 घन्टानि गेजेराव गासै सा 5,699 जन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो आसामाव रायजोआव गासै 90 जन सुबुंनि जिउ गोमादों। रायजोआव पजिटिभ रेटआ 4.9 जौखोन्दो। दुलाराय बिटिआर सेकेन्डारि आनजाद उथ्रिसारनाय जानाय फोरोंगिरिफोरा खुद्रिखांदों। भारतआव 24 घन्टानि गेजेराव गासै 2,11,297 लाख जन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। हादराव गासै 3,847 जन सुबुंनि जिउ गोमाबाय। यासनि गिख्रंथाव बारहुंखा 4 सुबुंनि जिउ खहा आरो 20 लाख सुबुंनि जोखोम जादों। बारहुंखाजों गोबां खहा जादों। न'-बां सिलिंखार जादों। चिरां जिल्ला पुलिस बिफाना एन.एल.एफ.नि सासे लिंखौ हमनो हादों होननानै रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। हमजानाय सुबुंखौ चिरां जिल्ला रुनिखाता थानानि सिङाव थानाय 1 नं सालबारि गामिनि चन्दन ब्रह्म होनना सिनायनाय जादों।